बेबायदिनो जांख्रिखांबो दं बेनिखायनो बिथांमोननि नामाबो जादों जांक्रिखां जांक्रिखां केटारिं ग्रुप बिथांमोना जाहैबाय जोंनि नैबे बिटिनिनि खुलुमबाय लोगोफोर आरोबाव दिनैहाय आङो मोनसेबाव गोजोनथाव खौरां नोंथांमोननो फोसावनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा हालामनि सिङाव थानाय जोंनि नैबे बिटिनि गामिनि आइजोफोरा माने गोरा आइजोफोरा बे बिथांमोनाबो ज' जानानै मोनसे हानजा दानानै लादों बे हानजायानो जाहैबाय जांक्रिखां केटारिं ग्रुप बे बिथांमोना माने ज' जानानै बेबायदिनो गुबुन गुबुन हाबाफारिफोर इभेन्ट हाबा हुखा बार्थडे पार्टी बायदि बायदियाव बिथांमोनाबो नोंथांमोना जुदि हांख्रायहरोब्ला बिसोरो थांनानै बिथांमोननि प्रग्रामखौहाय माने गोरलैयै जाफुंहोनो बिथांमोना थिरांथा लादों नोंथांमोना नायदो बिथांमोन बाजैमोन आब'मोन मादैमोन बिनानावफोर बिसोरो ज' जाबाय दा बिथांमोना गासिबो नै बिथांमोननियाव माने बांद्राय बैसो जानायखौ बिथांमोना लाखायाखै जाहैबाय बिथांमोना माने बेबायदिनो जांख्रिखांबो दं बेनिखायनो बिथांमोननि नामाबो जादों जांक्रिखां जांक्रिखां केटारिं ग्रुप बिथांमोना जाहैबाय जोंनि नैबे बिटिनिनि दा नैबे बिथांमोननि जांक्रिखां केटारिं ग्रुपआव दङ जाहैबाय गासै सोद्रोमाफोरा 30 जन एबा 30 जन दा बिथांमोना माने गिदिर हाबाफारिखौबो बिथांमोना बेबायदिनो मावफुंजोबनानै होनो हागोन दा बिथांमोननि हाबाफारि मावनायानो जाहैबाय खुदनानै होनाय एबा साहा लुनानै होनाय दै रोगाना होनाय बेफोर गासैखौबो बिथांमोना मावगोन आरो दा बिथांमोननिफ्राय खुदनायल' जागोन बिथांमोननिफ्राय माने संनाय गैया दा बेखौ नोंथांमोना मिथिनानै लानांगोन आरो कन्टेक्ट नाम्बारा स्क्रिनाव दंखायो नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन अब्ला जों नैबे बिथांमोननि हानजानि प्रेसिडेन्ट बिथांनाव जों एसे मिथिनानै लानि दा नोंथांमोना मा थांखि लानानै नैबे हानजाखौहाय दानानै लाखो खुलुमबाय जोंजों हांख्रायजानाय बायदि जोंनि जि बिबोनां सोमदोन बरगयारि बिथाङा जोंजों हांख्रायजानाय बायदि जोंनि गेजेरावहाय सफैनानै जोंखौ मदद खालामबाय बिनि थाखाय हामबाय होनदों ओमफ्राय जोङो दा जोंनि जि बिटिनि अल बिटिनि जांक्रिखां ग्रुप जोङो बे ग्रुपखौहाय जोङो खौसेयै जोङो बेबायदिनो सोरनिबा बेबायदि हाबा जानाय सोरनिबा बेबायदि बार्थडे खुंनाय सोरनिबा बेबायदि मिटिंफोर बा कनफारेन्सफोर नैबेफोरावहाय जोंखौहाय मदद नांगौब्ला जोङो मदद खालामहैनो हागोन जोङो हेफाजाब हैगोन दा जोङो मिथिगौ हिन्जावफोरनि खामानि एबा आइजोफोरनि खामानि बेनो जादों संनाय खावनाय खुरनाय गावबागाव न'खरफोरावबो थिग बेबायदिनो बिथांमोना मावनाय दांनाय जोंनि आइजोफ्राथ' आखा फाखाखा दा बिसोरनि संनाय खावनायखौथ' जोङो एक्सपिरियेन्सफोरखौथ' जों बुंनांगौ गैया बिसोरनि खुरनानै होनाय मानाय गासिबो मिहियै आरामै स्टान्डार्ड आरो डिसिप्लिनजोंहाय बिथांमोना खुरनानै होगोन बेखौ मिथिगौ मानो होनोब्ला आजिखालि गोबाङानो हाबा हुखा पार्टियाव थाङोब्ला बे जायगानि एबा एरियानि मानसिफ्रा फ्राय माने देलायै गानै जोमै माने पार्टियाव बाहागो लाहैयो खुरनानै होनाय मानायावहाय एसे बाहागो लानो उसुबिदा मोनो बेनिखायनो नैबे जायगाखौ सुफुंनो थाखायनो बिथांमोना मावगोन जों जाहैबाय आइजोफ्रा दिनैहाय ओरैनो थास्लायस्लाय होननानै जोङो न'खरावहाय एसे उन्नति जाथों होननानै जोङो बेबायदिनो जोङो खोथा रायलायलायनानै आरो ग्रुप दालायलायनानै जोङो दिनैनि समावहाय जोङो बे थांखिखौ लादों जेन जोङो बहायबाफोर जोङो मिथिं दावथिं जायोब्ला सोरनिबा बार्थडे पार्टिफोर जायोब्ला आरो हाबाफोर जायोब्ला अननानैहाय जोंखौहाय मदद खालामगोन आरो जों बेवहाय जोङो जयै जोङो थांनोबो जोङो थियारि आरो जोङो गोजानावब्लाबो जों थांगोन अननानै जोंखौहाय मदद खालाम सोरबाफोर नांगौब्ला आरो बे स्क्रिनावहाय जोंनि नाम्बार होनाय दंखायो अननानै नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन जेन जोंबो मावनानैहाय मोजां मोननो हायो हामबायसै फ्राय गासैबो जायगायावनो बिथांमोना थांनो हागोन नोंथांमोना बिथांमोनजोंल' रायलायहर दा बिथांमोना माने थांनो थाखाय जेरावबो थांनो थाखाय रेडि नोंथांमोना खोनाखाबाय आरो बेजों लोगोसे खरसानि बेलायावहाय बिथांमोना माने माबायदि खालामगोन नोंथांमोना जों खरसखौहाय बेखौनो खावलायो जोङो हाबा नाय हाबा जोङो लागोन सोरनिबा हाबा आरो सोरनिबा मिटिंफ्रा जोङो बारा जायोब्ला जोङो बेवहाय जोङो रायलायनो हागोन दाम दरफोरखौहाय बिनिखायनो जों खावलायबाय आरो जों गोजानावब्लाबो जोङो उसुबिदा गैया जोङो थांगोन दा नोंथांमोननो जायफोरनो नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो आरो बिथांमोनखौ सापर्ट खालामदो थुलुंगा खालामदो बिथांमोना बेबायदिनो थांखि लानानै सिगांबोबाय जांख्रिखांबोबाय नैबे जांक्रिखां केटारिं ग्रुपआ दा बिथांमोनखौ हेफाजाब खालायोब्ला बिथांमोननि 30 जननि न'खरफोरा एसेब्लाबो उन्नति जानाय एबा माबा मोनसे सापर्ट मोनगोन नोंथांमोननि हांख्रायनायनि गेजेरजों नोंथांमोननि बे एसे एनै जा खरसा हरगोन बेजोंनो बिथांमोना माने गाव गावनि न'खरखौहाय एसेब्लाबो थिखांनो हागोन दा नोंथांमोनाव आरोबाव खावलायबाय बिथांमोनखौ सापर्ट खालामदो